दा बेखायनो मोनसे समाव बुलेट बारुद बायदिसिना हिंसायारि परिबेस फरायसा आफादा बयखौबो रेस्ट्रेन्ट जानानै संजम जानानै जि रिजाल्टआनो फैया मानो बेखौ गनायना लानो थाखाय जोङो खावलायदों आरो बिनि रिएक्सनाव जाहाथे खुनु जाथाय बेबायदि जाया। बिजाथिफोरनि 40था समस्थिनि बिजाथिफोरनि भाग्यखौ दा माने बेलट बक्सआव दङ, दसे समावनि उनाव बिनि काउन्टिं आराम्भ सार जागोन। दिपेन बर'नि माखासे बाथ्रा न'आव सफैनाया बावाखै, अयथासार गोलोमबाय। आयदै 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 आयदै, माने एसे बाज्ल'हैदोंमोन आं। देहाफोरखौ एसे थिग लाखिनांगोन नालाय, गोलाव जोरनांगोन। मानसिफोरा माथो 50 बोसोर, 52 बिदियावनो थैयो। आं थैनो गोसो गैथारामोन। माने जेखियानो जाला, केम्पेनावहाय गोबां जाथाय दाङाबाजि जानानैबो थांबाय। ओमफ्राय सोरबा सोरबा बेबा बिनि पार्टि, बैबो इउपिपिएलआबो बिपिएफखौ, बिपिएफआबो इउपिपिएलखौ, नङा होमबा? बेफोरबायदि अफिस थफिस सावलायनाय, बेजों लोगोसे फरायसा आफादनि अफिस थफिस बाहायबा माबा माबि खालामनाय, दाङाबाजि ना हिंसायारि जाथाय, बेफोरबायदि जाथाय जानायखौ जों नुनो मोनदों। दिनै रिजाल्टआ मोनगोन, जायखिजाया सोरबा सासेया जिरायगोन गादियाव। बिनि उनाव जाहाथे बुलाय सुलाय जाया, जों गोदो जेरैबायदि अनलायनानै दङमोन, नङा होमबा? थिग बेफोरबायदिनो अनलायनानै थाफिननांगोन। सार दिपेन बर'नि माखासे बाथ्रा बुंनाय जों एसे खोनासंनानै लानि। दिनै बाथि बिटिसिनि बिसायख'थि, बिनि दिनै काउन्टिं डे। दाखालि 22 थारिखआव जि बेयाव भटनि सानमोन आरो दिनै काउन्टिंनि उनाव बिटिआरनि रायजो राजाफोरा नैबे बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ बा बिनि रिजाल्टखौ 5-6 घन्टानि उनावनो मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे थांनाय समाव बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिफोराव बा मोनाबिलिनि समाव जायफोर हिंसायारि भायलेन्सनि जाथाया जाबाय, बहाबा गारि सिमफायनाय, बहाबा अफिस गाग्लोबनाय, हानजाजों हानजा सापर्टारफोरनि गेजेराव गोबां माखासे बेबायदि थासारि जालांबाय आरो इभेन एबसुनि माखासे इउनिट अफिसफोरखौबो माने माखासे दुथांफोरा इनायै जोंखौ गाग्लोबनाय हाबाफारिबो जादों। बेखायनो दिनै जाहाथे रिजाल्टनि उनाव, रिजाल्टआ जियानो फैया मानो, खुनु मोनसे दोलो आरो हानजानि मददगिरि बा सापर्टारफ्रा हिंसायारि जाथायाव जाहाथे बाहागो लाया आरो बेबायदि थासारि बा ल' एन्ड अर्डार सिटुवेसन जाहाथे रावबो खालामा। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो रेस्ट्रेन्ट जानानै संजम जानानै जि रिजाल्टआनो फैया मानो बेखौ गनायना लानो थाखाय जोङो खावलायदों आरो बिनि रिएक्सनाव जाहाथे खुनु जाथाय बेबायदि जाया। नैथि बाथ्राया जाहैबाय जे ल' एन्ड अर्डारखौ स्ट्रंलि नायनो थाखाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बा आसाम सरकारा नोजोर होनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो गोख्रोङै नोजोर होगोन जे खुनु कारनाव जाहाथे रावनिबो माने जिउ आरो सम्पतिनि फारसे जाहाथे खैफोद फैया, बेखौ जोङो माने खावलायबाय आरो बेखौ जों नोजोर होगोन। नैथि बाथ्राया जाहैबाय जे नैबे काउन्टिंनि उनाव 26,58,000 जाय भटारफ्रा बिटिआरनि बा बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिजाथिफोरनि 40था समस्थिनि बिजाथिफोरनि भाग्यखौ दा माने बेलट बक्सआव दङ, दसे समावनि उनाव बिनि काउन्टिं आराम्भ जागोन। दा बेखायनो मोनसे समाव बुलेट बारुद बायदिसिना हिंसायारि परिबेस दंमोन। 2020 सान्थि सुक्तिनि उनाव दा गोजोन थासारि गायसनजाबाय आरो दिनै बुलेटनि जायगायाव बेलटजों मोनसे मोजां आरो सक्तिसालि सरकार लाबोनो थाखाय बयबो भटदान होदों। फ्राय 75% माने टटेल जि भटनि टार्न आउट, बियो थारैनो जोबोद गोजोनथावना। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैयो जाहाथे बिटिआरआव नेक्स्ट 5 बोसोरनि थाखाय जि सरकार, बे सरकारा गोजोनखौ गायसननायनि थाखाय अरायबो खामानि मावगोन, बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आद्रा थानाय दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनायाव बिथांमोना खामानि मावगोन आरो। रायजो राजानि जिखिनि अभाब अभिजुग, रायजो राजानि जिखिनि मोनथाय आरो अधिकारनि बाथ्रा दङ बा बिटिआरनि बड'लेण्डनि रायजो राजानि जिखिनि माने जौगानायनि बाथ्रा, गुड गभार्नेन्सनि बाथ्रा, बिनि सेन्टिमेन्ट आरो इमसनखौ लानानै गोदान सरकारा जाहाथे मजबुतै खामानि मावगोन, मोजां सरकार फैगोन आरो रायजो राजानि जनतानि सरकार फैगोन, जों बेखौनो मिजिं थिबाय। आरो बयबो बेयाव आन्सलिक दोलो, राष्ट्रिय दोलो, नेसनेल पार्टि, रिजनेल पार्टि बयबो बेयाव बाहागो लादों। जि रिजाल्टआनो फैया मानो, जोङो फैबाय थानाय समाव मोजां सरकारखौ जों हास्थायगोन आरो रायजो राजानि फेभाराव खामानि मावग्रा सरकारखौ जों हास्थायगोन। आं बेखिनिखौनो फोरमायबाय, गोजोन्थों। दिनै फिथाइनि उनाव, रिजाल्टनि उनाव जानायनि बाथ्राखौ गोबां खावलायफिनदों बिपिएफ आरो इउपिपिएल, दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि सायाव। थारैनो जोङो मोन 16 आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, एक्स बिएलटि, एक्स एनडिबि आरो गासै आफादफ्रा जोङो थांनाय समफोराव इउपिपिएल आरो बिपिएफ ज' बा खौसेयै बा बुजा बुजि बा एलायन्सनि आधाराव माने बिसायख'थियाव बाहागो लानाय बा गेलेनायखौ जोङो हास्थायदोंमोन आरो बेखायनो मोनसे इउनिटिनि बा एलायन्सनि मोनसे इनिसियेटिभखौ जों हाबा मावदोंमोन। दा फैयै फैयै बे जादिया, बिसायख'थिया थांबाय नांलाय खमलायनि गेजेरजों। बे मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे पार्ट। दा दिनै जिहेथु रिजाल्ट फैगोन, रिजाल्टनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो हास्थायगोन बिटिआर बासिनि बा बिटिसिनि 35 लाख माने जि माने जनसाधारन रायजो राजानि गांनाय उखैनाय, बिथांमोननि एसपिरेसन आरो 26,58,000 भटारा जि मोनसे भाग्य, बेयाव माने 40था समस्थियाव जि मोनसे होनानै दोनदों, बिनि रिजाल्टआ जि फैगोन, बे रिजाल्टनि उनाव जों जेब्लायबो हास्थायो जे आन्सलिक दोलोआ ज' जानानै बिथांमोना खौसेयै बुजा बुजियाव आवगायलांनांगौ आरो खौसेथिखौ बयबो हास्थायो। आरो जोंनि जिखिनि गुबुन गुबुन दोलोफोर दङ, बयबो जाहाथे माने मदद होनानै बिटिआरखौ सक्तिसालि भाबै जों आवगायलांनो हायो, बेखौ जों जेब्लाबो हास्थायो। आरो दिनैनि जोंनि मोन्दांथियाबो बेनो जे खौसेथि आरो एलायन्सनि जि मोनसे एजेन्डा लानानै जों आपिल खालामदोंमोन, बे आपिलखौ जुदि मोननैबो दोलोआ बा बयबो दोलोआ जुदि माने आवगायबोयोब्ला थारैनो बे बास्तबाव जाफुंगोन। आल्टिमेटलि दिनैनि बेलासिनि उनाव रिजाल्टआ बेखौ निर्णय माने निर्णय खालायगोन, बेखौ थिग खालामगोन जे बे रिजाल्टआ मा जायो। आरो रिजाल्टनि सायाव बेस खालामनानैनो उननि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लागोन। आं बेखिनि खोथाखौ फोरमायबाय, गोजोन्थों।